हाय लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दा नै आंनि मावनां जायगायाव सफैलायबाय आङो ओमफ्राय आङो ब्लगखौबो बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै आरोना होमबा दा बे ब्लगावहाय आंजों लोगोसे माखासे मानसिफोरबो जয়েন जाफैगोन माने न'नि मानसिफोर फैगोन आरोना ओमफ्राय दा सोर फैगोन आरो मानो फैगोन बेखौ नोंथांमोनजोंबो आङो दा शेयार खालामलांबाय थागोन होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आंनि मावनां खामानि जे आंनि डिउटि जायजों आङो दा माने देलायगासिनो जायजों माने जागासिनो गानगासिनो जोमगासिनो बेखौ आङो मोजां बे खामानिखौ आङो मोजां मावनानै लाग्रोखानोसै ओमफ्राय बेनि उनावसो आङो खामानिफोरखौ मावलांसै आरोना दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन नै जोंना हाबनाय लोगो लोगोनो गेट मोखाङावनो माने साइन होनांगौ दङ नालाय ओमफ्राय साइन होनानै लाग्रोनांगौ बिनिफ्रायसो जोङो डिउटिखौ मावो बा क्लास लायो जाय खामानि मावनांगौ बयहा बिदि मावलायनोसै आरोना ओमफ्राय होमबा हाबनानै लाग्रोसै आं नायलांबाय थादों नोंथांमोनाबो दे दा क्लास फोजोबनानै ओंखारबोबाय आङो आं बिबार बायग्राया नै बेयावनो साइथिं सेरनि खाथियावनो रेल ट्रेक बे मा फिथाइ माने पनिल ए मा बायदि बियो माबा नङा जानायावहाय गोदै ए हा गोखै गैया पनिल होनो ना ए लानायसै दे बेसेबां होनदों बे मादैया माने न'नि गामिनि बिदिनो मोजां फिथाइ फानो ओमफ्राय आं नुबाथाय बिराद लानो लुगैयो आरोना जा मोजांनो ओमफ्राय जै नुबाथाय आङो लायो ओमफ्राय दिनैबो नै आङो बे पनिल फिथाइनो बियो गोदै होननानै बुंनायखाय लाबाय आरोना आङो ओमफ्राय दा नै आरोबाव आंहा बारलांनांगौ दङ बेखायनो माने बे नै ट्रेन फैगासिनो दं नालाय बेखौ बारनो नेगासिनो दा बारनानै आङो दखानाव दंफैयो ओमफ्राय नै दखानाव आङो ब्लाउस लांनो फैदों दाख्लै लांखानायमोन गांसेल' लानानै थांदोंमोन नालाय आङो ओमफ्राय मोजां मोननायखाय आरो लाफैफिनबाय आरोना ओमफ्राय दा बिसोरबो सफैबाय होननानै बुंदों बिनानाव फैदों थारमाने फिसाला फैदों बाबा फैदों आरोना ओमफ्राय दा फिसाला फैनायावहाय माने बे दा थाबाय थायोब्ला आङो जेबो खामानिखौ मावनो मोननाय नङा बेखायनो आं लाग्रोखाबाय दा बिसोरखौ आङो लाखांनानै लोगो हमनोसै ओमफ्राय दा बिनानावा मानो फैदों होननानै बुंब्ला बेहा खामानि दङ माने एसे इन्टारनेट केफेआव मावनांगौ दङ खामानि बेखौ मावनानै लानो नागिरदों आरोना बियो ओमफ्राय बे माने थांफिनसिगोनहाय गुवाहाटियावहाय ओमफ्राय थांफिनसिगोनखाय गासिबो जा मावनांगौ दङ जा लानांगौ दङ बेयाव मावखाजोबनोसै होननानैहाय दिनै फैदों आरोना बे क'क्राझारावहाय दा बेखौनो आङो नै ब्लाउसखौहाय आङो लाग्रोसै ओमफ्राय बेनि उनावहाय बिसोरखौ नेबाय थानोसै आरोना नै दखाना बेयावनो नैबेजों रेल ट्रेक बारबोबाय ओमफ्राय बे खाथियावनो आरोना नैबावनो लाबाय दा बिसोरो फैगासिनो हारसिङै माने लाखिनो हाला दा उन्दुगासिनोसो जाहैदों गारियाव फैनायाहाय ओंखायनो आङो दा बिसोरो बेसिम लांफैसिगोननो आंखौहाय दा फैगासिनो बिसोरो बैसिम नै आङो बे खाथियावनो थानोसै बे फाख्रि बिफां दङना गिदिरनो बे खाथियावनो थानोसै अबस्था गैलालाय आंहा क्लास लानानैहाय बोरैबा जाजोबलायबाय दा हनै बै फाख्रि बिफां गिदिर दंना बेयाव थाबाय थानोसै आङो बेयावनो गसंनानै थागासिनो बे गुवाहाटि थांग्रा बास स्टेन्डआ बे बास थाग्रा गुवाहाटि थांग्रा बास स्टेन्ड बे खाथियावनो थागासिनो आरो गाबोन सफैया बिसोर फैगासिनो दहायनो सफैबाय होनना बुंदोंमोन माने टाउन सफैखाबाय आरोना ओमफ्राय दा माबायाखै माने बेसिम सफैयाखै दाबोनो उन्दुगासिनो सासेयाहाय बेखायनो दा बेखौ बोखारनानैहाय बेखौ लानानै बोरै दा खामानि मावनो होननानैहाय बिमादैया हारसिङै उसुबिदा जादों आरोना बेखायनो आंखौ लांफैग्रोबाय आरो नङाबा आं थांसिगौमोन दखानसिम जेराव बिसोरो माबा बानायनो नागिरदों बिमादैया मा बानायनो नागिरदों बेवहाय थांसिगौमोन आङो ओमफ्राय दा लांफैसै होननानैहाय बिसोरो फैगासिनो होननानै बुंबाय आरोना ओंखायनो आं नेथ'बाय थाबाय दा बेखौ नेथ'बावनांसिगोन उफाय गैया माथो नै गरमाबो जिखा जालायबाय गरमफ्रा बेयाव फैबाय जाहैदों बिसोरो ओमफ्राय आंहा बैयाव थागासिनोमोन सिङावथ' मानो हाबैबावनो बेयाव नंखाया खामानियानो ओंखायनो नै आंबो फैबाय बेयाव दं होननायहाय बोरैथाय मानसिफ्रा गारिखौहाय फिदिंनो जायगा मोनासैनो ओमफ्राय आरो बेसेबांबा गोजानाव थांलायबाय बिसोरो दा फैफिनगासिनोसो ओरैजोंहाय ओरै लामाजों हंख्र' उन्दुगासिनो दाबो नुवाखै
दाना मोनफैबाय मामा नाहरदो आंखौ बेलाय बेलाय मामि दं मामा बायहेरायावहाय खाजा जानानैसो नेनांबाय सिङावथ' थाबायलाबायनानै दिगदार खालामो बेयावहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बानायगासिनो बिनानावाहाय माने 15 आगष्टनि सिगां बानायजोबनांसिगौनो ओंखायनो बेहा बेखौनो खालामफिनदों आरोना खालामगासिनो बियो नै जों बायहेरायावहाय खाथियावनो दखानावहाय जाग्रायावहाय थांनाय कमार्स कलेज थांग्रा खाथियावहाय दं गरमा मेमब्रां जाजोब्बाय जानानै मेमब्रां जाजोब्बाय होनदो बानायगासिनो नेगासिनो दाबोनो माने नोंना सोर सोर बानायखांखो लोगोफोर खिन्थाहरबानो जाबाय दे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बानायजोब्बाय नामा बयबो बानायनानै लाजोबनांसिगौनो बयबो आपडेट खालामनानै लाजोबखादो आंहाबो सिगां बानायखांखायोमोन नामाथाय बावबाय आङो बानायखांनाय बायदि मोनबाय आं खिन्थु ओमफ्राय आं नायफिनगोन आरोना बानायखांबायना बानायखाङाखै आं दाबो नायनाय जायाखै बानायखांबाय खोमा आंबो बानायखांनाय बायदि मोनबाय आङो खिन्थु गोसोआव गैलासो बावबाय आं नायदो दा बेखौ बानायखांनायनि उनावबो जा खामानि दंबावोसो दे हाय लोगोफोर होननानै हाय लोगोफोर मासो मिनिया बियो माने मा डकुमेन्टस नांगौ बेखौ मिथिलामोन आरोना बावबाय आं खालामनायखौनो बावबाय आङो माला खालामोन ओमफ्राय खिन्थु खालामनाय बायदि मोनबाय आरोना आङो ओमफ्राय दहाय बिनानावा सोंगुलायदोंमोन जे मा डकुमेन्टस नांगौ डकुमेन्टस नाङा नामा होननानै ओमफ्राय आंहा ओहो होनलायबावबाय ओजों फैना मोनथिबाय डकुमेन्टस नांजोबगौ गासिखौबो ओमफ्राय गासिबो सिगांनिफ्रायनो जेरैबायदि खालामदोंमोन सिगाङावहाय मा डकुमेन्टस होदोंमोन बेबायदिनो खालामफिननांगौ होननानै बुंदों आरोना ओमफ्राय दा बेहा आसलथे माबायावहाय मबाइलाव लाखायोमोन नालाय डकुमेन्टसफोरखौ मबाइलाव दंखाजोबो ओंखायनोसो बासिबाय आरोना नङाबा रागाजोंसो मोनबाय आंखौहाय दहाय नाङा होननानैहाय बारे ओंखारबाय थानो बायो बियो फैबाय थानो बायो आरोना ओंखायनो जै खेबसे ओंखारबाय बेयावनो खामानिखौ मावनानै लाजोबखानो लुबैखायो ओमफ्राय दा नै दा बानायगासिनो बेजोंनो मबाइलाव थानाय डकुमेन्टसफोरजोंनो बेयावनो दंखाजोबो बेना लाजोबखायो नालाय नङाबाथ' आंहा नाङा होननानैसो बुंबायमोन दस्रा बिमाफोरा मालाय एफाराब माने गथ' गोनांबाबो माने मेनटेन खालामनानै थानो हायो आंहाथ' मा लाबाथाय माने फुरा जाला बुद्रुसो जालाजोबखायो ओरैबायदि गथ' सासेयावनो माने ओरैबायदि माबा जाजोबखाबाय मानसियानो ओरैबायदि चेन्ज आरोना आङो दा इन्टारनेट केफेनि खामानिया जोबनानै जोङो दा ओंखारफैबाय नै रिलायन्स ट्रेन्ड्सआवहाय दा माने बिनानावाहाय गरमाव गाननो होननानैहाय फ्रक नांगौ होननानै बुंदों बेखायनो बेखौ नायफैनो होननानैहाय मा दं मा गैया फसायनाय मोनबा लांनोसै होननानै हाबफैनायखाबाय आरोना खाथियावनोखा नालाय ओमफ्राय हाबफैनायबाय दा बेखौनो नायनोसै ओमफ्राय नै फिसालाया एकदम जेरैथिंबो आयना नुयै गावखौनो आन्दायलाजोब्बाय एकदम ओरैबायदि खुसि आरोना बियो बे फुरा बे मेनिकुइनफोरा बेफोरखौहाय नुनानैहाय माने जंखायलागासिनो मालागासिनो बेबायदि गेलेलागासिनो आरोना ओरैबायदि गेलेबाय दा जोङो बे फ्ल'रावल' थागोन ग्राउन्ड फ्ल'रावल' ओमफ्राय गोजौनि फ्ल'रावहाय माने हौवाफोरनि ओमफ्राय गथ'फोरनि दं नालाय बेयाव जों हाबैला दा बे बिनानावनोल' नांगौ नालाय बेयावल' जोङो नायनानै लानोसै बायनानै लानोसै ओमफ्राय मोनबा बायनानै लानोसै आरो गोजौआव हाबैला आरोना बांद्राय टाइमबो जोङो वेस्ट खालामनो हाया जाखिनि माबा दङ बेयावनो नायनोसै होमबा नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो मा दं मा गैया बेखिनि फ्ल'रावहाय आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना
नै ओंखारबाय आङो रिलायन्स ट्रेन्ड्सनिफ्राय ओमफ्राय बेनि नांजाबनायावनो नै बेयावथ' ATM दं जाहैबाय ओमफ्राय नैबे बेनि नांजाबनायावनो आं आखुनि लांनाया नै बेयावनो नागाफोरनि बायदिसिना फार्मान्टेड बुस्थुफोरखौ मोनो आरोना नैबे खाथियावनो नै मा दं नै दाबोनो दंबावोसोदां नै बेम्बु सुटआबो दाबोनो दङ नै बेवहाय बायदिसिना आचारफोर दङ माबा माबि दङ नै किं चिलि पिकल माबि दङ ड्राइड बेम्बु सुटबो ओमफ्राय नै किं चिलि गोरानाबो माने बेनिफ्रायनो थांसै जोङो ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै एन्ड खालामनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा जाखिनि नोंथांमोनजों शेयार खालामनो हायो आं बेखौ खालामबाय ओमफ्राय आरो आङो बारायबाय थाला न'आव थांनोसै दाथ' नै गरमबो जाबाय नै बेबो गेलेगासिनोथार ओमफ्राय दानो दुस्थ' जाथारबायना नै जा दुस्थ'मै खालामो नायगोन मोनसेबो दलद दोना होमबा लोगोफोर आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं